मोखां बिजाबाव नंखाय खौरां फोसावबाय थानाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट BCUनि हेंथायै क'क्राझार थानायाव फार्स्ट इनफरमेशन रिपर्ट होबाय क'क्राझार जिल्ला BCUआ। माखासे सान सिगांनिफ्रायनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट BCU मुंनि फेसबुक पेजजों माखासे नंखाय खौरांफोरखौ फोसावबाय थानायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार डिस्ट्रिक्ट BCUखौ बरनाम खालामनो थाखाय जोंनि मुं लानानै नंखाय खौरां फोसावनायखौ क'क्राझार जिल्ला BCUनि बिबानगिरिफोरा क'क्राझार थानायाव FIR होबाय। क'क्राझार जिल्ला BCUनि आफादगिरि डायमन्ड बरगयारिया खौरांनि गेजेरजों गुबुननि मुं लानानै बेबायदि नंखाय खौरांफोर फोसावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै गोख्रोङै बुंथियो। खुलुमबाय खौरां नायगिरि गासिखौबो जोंनि रायजो राजा नोंथांमोन। जोङो दिनै पुलिस थानायाव फैनायनि खारनानो जाबाय सासे मानसि आरो पार्सनेल माने जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट BCUनि पेज नाम लानानै बियो ओरैबायदि फेक निउस स्प्रेड खालामगासिनो। जोङो मैयासो नुनो मोनबावदों बे मानसिया जन्तर मन्तरनि धर्मेन्द्र प्रधाननि रिजिगनेशन लेटार बेफोरखौ फेक निउस स्प्रेड खालामनानै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट BCUनि संगठनखौ नामखौ गाज्रि खालामनो नागिरगासिनो दं। बे खनसेल' नङा, बियो खननैसो जाबाय बेबायदि खालामबाय थानाया। आं बेखौनो खावलायो दे बे जाय मानसिया बिदि हगारबाय थादों बियो बिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जोङो थानायाव बिनि मानहानि केसखौ जों गथायबाय। आरो जाय बे अफिसियेल पेज जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट BCUनि पेज बियो जोंनि फलोवार्सआ 2.4K ल'खा, बेखौसो जोंनि अफिसियेल पेजआ आरो बेनिया जाबाय 59K मोन। दा बियो जाय 59K नि पेज सालायबाय थायो बियो टटेलि फेक क'क्राझार डिस्ट्रिक्ट BCUनि मानसिबो नङा आरो जोंनि पार्टिनिबो मानसि नङा। बियो जोंनि नाम लानानै जोंखौ जोंनि अर्गानाइजेसनखौ जोंनि संगठनखौ नामखौ गाज्रि खालामनो थांगासिनो। जों बेखौनो रायजो राजाखौ खावलायनो सानो दे बिनि जाय पस्ट हगारो बेहाय बिसास खाथिनाङा। जोंनि अफिसियेल पेजआ आलदाखा, जोंना अफिसियेल पेजनि फलोवार्सआ 2.4K। दा आं बयखौबो रायजो राजाखौ खावलायो दे जोंनि अफिसियेल पेजखौल' बिसास खाथियो दे, जानला मोनला ओरैनो जोंनि नाम लानानै हगारनायाव जेबो बुस्थुखौ स्प्रेड खालामनो नाङा आरो बिसास खाथिनो नाङा। आं बेखौनो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।